खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे गिलु-बालु जाथाया सीसीटीवीआव सेबखांजादों। 16 बोसोर बैसोनि साक्षी मुंनि सासे हिन्जावसाखौ साहा दिल्ली रहिनीनि साबातेरी ओनसोलाव मोजां मोननाय सेंग्राया इनायै गोबौ दाबाजों सुथारो आरो हिन्जावसानि देहाखौ गिदिर अन्थाइजों खुबैयो। श्राद्धा वालकारखौ इनायै बुथारनाय जाथायनि उनाव फिन दिल्लीयाव गुबुन मोनसे इनायै बुथारनाय जाथाय। सीसीटीवीआव सेबखांजादों बे गिलु-बालु जाथाया। साहिल मुंनि सेंग्राया गोबौ छुरिजों मोजां मोननाय सिख्ला साक्षीखौ गाग्लोबो। खमैबो 20 खेब सुयो साहिलआ साक्षीखौ छुरिजों। बिटिसिनि एमसिएलए राजीव कुमार ब्रह्मनि न'नि गेटआव सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। हरनि 10 रिंगासो समाव सिनाय मोनै दुथांफोरा बिटिसिनि एमसिएलए राजीव कुमार ब्रह्मनि न'नि गेटआव गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला एमसिएलए राजीव कुमार ब्रह्मआ मानकाछारनि साउथ सालमारा दावबायहैनाय समावनो हरनि समाव दुथांफोरा गाग्लोबदों। बे गाग्लोबनाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानाय बादिब्ला काराव फैनाय 4 सुबुंखौ नुनो मोन्दों। एन्टि कराप्सन हान्जानि फिन गोख्रों एक्सन। आसामनि एन्टि कराप्सननि गोख्रों नायबिजिरनायाव फिन सासे सरकारि अफिसारा घुस लानायनि दायाव हमजादों। बाक्सा जिल्ला सिमलानि सार्केल इन्सपेक्टर गणेश बर्मनआ गावनि अफिसाव 40,000 रां घुस लानायनि दायाव हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गावनि सोमोन्दोआव थानाय क्रिमिनेल केस गोनां सासे सुबुंखौ रेहाय होनायनि मुङाव गासै 40,000 रां घुस लानायनि दायाव हमजादों सार्केल इन्सपेक्टर गणेश बर्मनआ। गोदानै थिसनजानाय लखिमपुरनि एसपि आनन्द मिश्रानि खुगाखौ बन्द खालामनाय जाबाय। पुलिसनि गाहाय मावख'निफ्राय गोख्रों बिथोन। एसपि आनन्द मिश्राया दानिफ्राय मिडियायाव बिबुंथि लाखिनो हानाय नंलिया। एसपिनि सोलाय एएसपिआ माबा मोनसे रादाब एबा खौरांखौ शेयार खालामनो हागोन। एडिशनेल सुपारभाइजार अफ पुलिसनो बिबान होनाय जाबाय अफिसियेल स्पक्सपार्सन हिसाबै। बावैसो सान सिगां समाजारि बिजोङाव रां लानाय नुथाया भाइराल जानायनि रोखाथिखौ फोरमायदों। ससियेल मिडियानि गेजेरजों मिरु इउपिपिएलनि स्पक्सपार्सन बाबुल बसुमतारिया सासे ठिकादारनिफ्राय रां लानाय भिडिअ फुटेजआ भाइराल जादोंमोन। बावैसो सान सिगां बे भाइराल जानाय सावगारिजों लोब्बा थानाय ठिकादार बिथाङा बाबुल बसुमतारिखौ लोगोआव लाफानानै बिनि बेरेखायै रोखाथि फोरमायथि होदों रमेश बर'आ। रमेश बर'आ बुङो दि जानो हागौ जोंनि बन्धुताखौ सिफायनो थाखाय बिपिएफआ भाइराल खालामना होजोब्बाय। जों खामानि मावनाय लेनदेन खालामनाया नंगौ। बाबुल बसुमतारिनिफ्राय रां लानाया नंगौमोन। बे रांखौनो बिथांनो होफिननो थाखायनो जों गारि सिङाव जना रायज्लायना होफिननाय जादोंमोन। नाथाय बेयावनो माबायदि भाइराल खालामखो खोथाखौ बुंनो हायासै। धेमाजि जिल्लानि जनायाव मोसौ फिसिग्रा आरो आबादारिनि गेजेराव दाङाबाजि। जनाय मुनमुनि माजियालि सापरियाव फिन मोसौ फिसिग्रा आरो आबादारिनि गेजेराव दाङाबाजि सोमजिदों। मोसौ फिसिग्राखौ लांखारनायनि अजद होदों आबादारिनि सायाव। गोमानाय मोसौ फिसिग्रा सुबुंखौ जनाय पुलिस बिफाना नागिरगासिनो दं मुनमुनि माजियालि सापरियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंनि समाव मोसौ फिसिग्राफ्रा मोसौ मैसोखौ फोथाराव हगारना हरनायनि दसे उनावनो माखासे मोसौ मैसोफोरखौ होना हरनायजों लोगोसे दानख्लाब सिख्लाब खालामो। बिनि अनगायैबो सानै मोसौ गुमग्राया मोसौ नागिरनानै थांनायाव बुला बुसि खालामनायजों लोगोसे सासे मोसौ फिसिग्राखौ लांखारनायनि अजद होदों। मोसौ फिसिग्राफोरा सानैनि गेजेराव सासेया खुनुरोखोम दैमा बारनानै गावनि जिउखौ रैखा खालामो। गोमानाय मोसौ फिसिग्रानि मुंखौ 25 बोसोर बैसोनि गुसर मुन्डा होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।